गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आं बे समाव सिमलायावनो गोलैयोना बेनिफ्राय नैबेखौ नायनानै लाग्रो जोंनि बाक्सायावनो वेलकाम टू बनगाव 75 years 1945 75 years जानानै थांबायना 2022 आव 1947 आव भारतआव उदांस्रि जादोंमोन 1945 बे समनिफ्रायनो बे गामिनि रायजो राजाफोरा ख्रिस्टियान धोरोमखौ सिबिखायोमोन ना उनावसो जादों जों बेनि बागै जोङो बे गामियाव हाबनानै मोनथिनानै लागोन। जोबोर इन्टारेस्टिं बाथ्रा जोंनि बाक्सायाव जोंनि खाथियावनो बेफोरबायदि दङ फार्स्ट टाइम। बेनिफ्राय जोबोर मोजां साजायदों गेटखौ जोबोर मोजां साजायदों मेरि क्रिसमास जोबोर मोजां साजायदों। बेनिफ्राय जों बे गामिनि बागै मोनथिना लानि बे गामियाव बेसेबां न'खर दङ आरो बेसेबां समनिफ्राय बिसोरो बेफोरबायदि फालिबोगासिनो दङ जों बेफोरखौ मोनथिनायजों लोगोसे गासै रायजो राजाफोरनोबो भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनाय जागोन। अब्ला जोङो गामि फारसे दावखोलांनोसै। जोबोर मोजां गामिया बनगाव। जों दा गामि गेजेरजों हाबफैनानै बिसोरनि गामि गेजेराव जोङो चार्चखौ मोनफैबाय। हाबना नायनि स्रि स्राय साइलेन्ट रावबो गैया लामाफोरावबो नायनि जोबोर मोजां साजायदों। जोबोर मोजां माबा खालामदों। मा होनो बेखौ शान्ता बाबा हा शान्ता बाबा होनोना शान्तायानो नै बुजायना होनो रावबो गैया। सोरखौबा लोगो मोननायबा जोबोर मोजां जागौमोन। फै लाबो देखायफै नै न' मोजां बानायदों डेक'रेसना जोबोर मोजां नाथाय मानसि लोगो मोनासै दुर्भाग्य मा होनो औ फैसा होयो हैनै नोंबो होनि मानो होयोबा बेखौथ' मिथिला बेयाव फैसा होदो दा मोनथिला जों मा जागोन बेखौथ' जों जेबो मिथिला जों होथ'ला दे दान नंगौना नङाबा जिसुआथ' बोरै फैनायसो जानांगोन बे माबाया बे जिसु ना बेनि सेर सेर मोसौ गलि मोननाय मोसौ मोसौ गलि मोसौ गलि बे बेफोराव माबा मोनसे दङ दा जों मोनथिला हिस्ट्रि दङना बेफोराव बुजायनानै होगौमोन सोरखौबा लोगो मोननाय मोनब्ला। दा जों जेबो बुजायना होनो हानाय नंला दे बेनि बागै एसेबो डेक'रेसनखौ नायनो हागोन जेबो आइडिया गैला बेनि बागै बाखिथ' जोबोर मोजां। शान्ता औ नै इ गिफ्ट ना शान्ताया लाबोनाय मिथिया दै शान्ता आरो गिफ्ट दं बेवहाय जेबो बुजायनो हानाय नङा आङो जेबो नलेज गैया 1% नलेज गैया आंनाव बेनि बागै। बाखि ओरैजाय न' दङ मेरि क्रिसमास एन्ड हेपि निउ इयार 2024 अके। बाखि बेनिफ्राय जोबोर मोजां ना बरिया सिङाव माने बिसोरनिया जोब्बाय जानो हागौ बिसोरनि चार्चआव जिरायनाया जोब्बाय जानो हागौ बेनिखायनो साइलेन्ट जों आरो ओरैजायबो न' दंबोयो मोजांथार डेक'रेसन। बाक्सानियालाय स्रि स्रायथार नामालै थांनाय बोसोराव उदालगुरि थाबाय चिरां क'क्राझार थाबाय जोंनि बाक्सानियालाय साइलेन्टथार नामा नायनि साइलेन्ट ना माबायदि
मोनथिगोन सापात बागान मोनबाय आरो भुटान हाजोआव मोनफैबाय हाजो सेराव बेनिफ्राय गामिनि सासेबो लामायाव मानसि लोगो मोनथ'वाखै सोंनो हानाय दा थांफिननायाव मा जायो नायनोसै लोगो मोनाब्लाबो सोरनिबा न'आव हाबनानै फंनैसो रायज्लायनानै थांसिगोन उपाय गैया जोंनिया बाक्सानिया एसे साइलेन्ट आलादा नामा नायनोसै दसे उनाव जोबोर समायना बे सापात बागाना फंबाय बे गामिनिनो मानसिनि ना मिथिया ना सापात बागान दङ हाजो सेराव जोबोर मोजां जोबोर समायना गामि फैयै फैयै गामियाव जनडिसनि मुलि मोनफैबाय ओरैनो लोमजा खाज्रो गुजुबाय दंखायोमोन बेनिफ्राय जनडिसनि मुलि मोनफैबाय जानानै थांलायनोसै हा हाबबोलाय न दावखोनोसै थांसै फिथा सावना सावाखै सावगोन सावनाय गैखाया सावैथां फैगासिनो बनगावआव ख्रिस्टमास जानो फैनानै नै जोंखौ माने फिथाजों बेदरजों आरामसे संनानै माने रेडि खालामनानै होबाय जानो थाखाय बेनिफ्राय आदा आं फंसे रायलायनो र' बे गामियाव बेसेबांटा न'खर दोङो ओरैनो गामियावलाय 120 गिरि जाहैबाय 120 गिरि 120 गिरिबो गासैबो धोरोमा बेनो ख्रिस्टियानानो मा केथलिक ना अके बेनिफ्राय आदाया जोनोम जानायनिफ्रायनो धोरोमा बेनोखा आं जोनोम जानायनि माने जोंनि आइ आफामोननि जोनोमनिफ्रायनो आरो माने नोंसोरनि आइ आफामोननिफ्रायनो बे गामिया धोरोमा बेनोखा माने गेजेर ससेयाव बाथौमोन बेनिफ्राय ख्रिस्टियानाव सोलायदों बिदिथ' नङा अके बे बेसेबां बोसोर जाखो 75 माने 78 थांबाय 75 बाद माबाया 2020 सनावनो 78 थांबाय 2020 सनावनो 70 बैहाय लिरनाय दङ 2020 सनाव 75 थांदों 1947 आव भारतआव उदांस्रि जादोंमोन नोंसोर बेनिफ्राय आगोल माने बे समावनो धोरोमा बे धोरोमखामोन धोरोमानो बेंगलनिफ्राय फैदोंमोन जाहैबाय आगोलनि मानसिफोरा माने बेंगलनिफ्राय फैजेनदोंमोन जाहैबाय जोंनि बेयाव माने बे गामिनि मानसिफोरा बेंगलनिफ्राय फैजेनदोंमोन बेयाव फैजेनदोंमोन जाहैबाय 1945 आव बेनिफ्राय धोरोमा माने दा आदानि फादारमोनाथ' खोन्थालांनाय जागोन अब्ला धोरोमा माने बै समनिफ्रायनो गुड बे मोनथिनो गोनां बाथ्रा ना मानो होनब्ला बर्डआव नुदों 1945 2020 मोन ना 2020 दाथ' 23 बहुत गोबाव जाबाय बे गामिया ओरैबायदि पुराना गामि ना आगोलथ' जेनेबा माल'मोन जाहैबाय 45 गिरिल'मोन जाहैबाय आगोल 45 गिरि दा बेनि फिसा एरलांबाय आरो जों बे गामिनिफ्राय जों फानबारि जों हादानाव बारलांनाय दंबावो हादानाव दङ माने बेंगलनिफ्राय बनगावल'थार लिरोना बनगाव आगोलाव सान्तिपुर लिरोमोन दा गामि आफाद लिरोसै माने बे एरियाया बनगाव जाजोब्बाय नालाय गासिबो माने बनगाव होनोब्ला माने जों गामियाल' जाहैयो नालाय बिनिखायनो दा माने आगोलाव सान्तिपुर लिरोमोन ओमफ्राय दा जों दा गामिखौल' माने बनगाव गामि आफाद लिरोसै आरो दुमब्रुगुरियाबो बे बनगावआनो गोलैफायो नालाय ख्रिस्टमास जों आलासि जानो फैदों र'हाय र' आखाइ सुनांगोनलै